आं माबा बुंदों मा नै जों दाना मनजिता जाजा दिनै मागुर बुनिया मोसानो फैबाय सेसायाव नुसिगोन आरो ना मागुर बुनिया मोसानो दसेनि उनावनो नुसिगोन वाव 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 बेलाय सोरनिमोन माने खोफै थागोन दा सोरबा मानसिया ओरैनोबा दाख्लैसो बायनाय साननांगोन ना फैजेननाय औ ए भगबान जोंनि स्कुटिखौ जेबो दाखालाम मोजां खुलुमखा नैबे ए हाथायखौ जाफेरगोन ना जाफेराखै जाफेराखै आं नुफेरबावाखै आं दखान थानानै भिडिअस लादों अभार एक्टिं फट'बो लाया होबाय हेल' लोगोफोर बयखौबो आंनि बे दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे गोदानै बरायलायबाय आरो ना आंनि बे मनजिता बसुमतारी इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोनहा आंनि बे दिनैनि गोदान भिडिअखौहाय नायनानैहाय मोजां मोनगोन आरो ना लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायनोसै आरो नोंथांमोना थाम्बनेलावहाय नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरो ना जोङो बेरायनो फैदों आरो ना लोगोफोर माने सेसायाव बेरायनो फैदों दाथ' गरम बोथोर नालाय गरमनि बेरायनो फैदों आरो ना जोङो लोगोफोरजों ज'नो ओमफ्राय जोङो ससे सफैखाबायमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ लाबाय थायासै नै दा मोनफैखाबाय नैबे दालांजों ओरै ससे थांबानो मोनहैयो आरो ना लोगोफोर दै मोनखाबायानो आरो नै एसे बिथोरावहाय हाबहैथारनांगौ आरो ना लोगोफोर थान्दा लानोबा सेसानि थान्दा लानोबा सेसा दैनि थ' बिदिब्ला नायलांदो लोगोफोर मा मा खालामो जोङो नै लोगोफोर दाथ' बे दैज्लां सम नालाय बियो दै मा होनो अखा हाबाथाय बिराद गिदिर दै देरो आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै दालाङानो जाबावाखैसो दासो जानो नागिरदों आरो ना लोगोफोर बानायगासिनो बै मोनसेयावहाय जाबाय आरो ना ओमफ्राय नैना जाथ'वाखै ओमफ्राय जोङो ओइ दालांनिफ्रायनो माने थाबायनानै फैनो नागिरदोंमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय एफा गोजान बोरै थाबायनानै थांनो होननानै जोङो स्कुटिजों होलांसिगोन आरो ना लोगोफोर गोजानथार नालाय आरो खावजानो गिनानै होलांबाय जोङो लाबोबाय आरो ना ओमफ्राय नै दा बेखौ दै बारनांगौ आरो ना लोगोफोर ओंखारसै आंबाबो माने बिदि दैल' थायोथाय आइ सोरना मोनाममारदों नोंना एसे उखुन्दै गदों एसे गावनो सोमलांदोंमोनदां आंना आंनासो बेलाय आंनासो आं मिथिलाय आंनासोनो मोनामसुदों माबे मानसिया सोरना मोनामदों सोरना मोनामदों ओइ जोङो मोनफैबाय आरो ना नै लोगोफोर ओमफ्राय नै स्कुटियाव मा होनो उखुन्दै गनायनि दावराव आरो ना लोगोफोर स्कुटिया माने दासो गोदान लादों नालाय सेकेन्ड हेन्ड बायनाय ओंखायनो उखुन्दै गबाय नामा होनना सोंगासिनो आरो ना ओमफ्राय नै जोङो दायो जों सफैबाय नोंथांमोना नायलांदो आं बारा भिडिअ लाबाय थायाखै आरो ना लोगोफोर बिदिनो एसे एनै नायलाबायदो खावला खावब्लिद आरो ना लोगोफोर नायनानै होलाबायदो लोगोफोर जा गोजौखा नैयाव गाखोनानै जि मेंखाबाय आरो ना जोङो सफैबाय नै जोंहा साब्रैसो नै गोसोम गोफा जाबोजोब्बाय जों लोगोफोर ओरैबायदि सान्दुं गोसाखा आरोना लोगोफोर मा होननो महरफ्रा नायजाला बे जायगा दरसेनिल' फेमास सिनायनायनिल'
जागार नुखादों माथो बे डलार जाग्रा इउटुबार बे डलार जाग्रा लोगोफोर डलार जाग्रा गैया मोनथ'वाखै लोगोफोर दासो गरसे गरनै जाहांदों खारमासि गसिगोन होनलाय खारमासि थंब्लेट गयो ना मायो मिथिया खबर गैथ'आ सेसायाव रावबो फैला होननानै बुंब्रा सेसायाव रावबो फैला होननानै ओमफ्राय माला सेसायाव रावबो फैला मा होनो नै लोगोफोर सेसायाव रावबो फैला ओमफ्राय जोंल'सै आरो जोंल'सै रावबो गैला दासो सेसा फैनो मालाय फैनानै आंगायखांजोब्बाय खोमा हेल' बयबो गिबाय नामा सेसायाव फैनो जेबो आपत्ति गैला फैदो जेबो प्रब्लेम गैला मानसिफ्रा गिबायदां दाख्लै एसे दावराव जादोंमोन ना जेबो गैया नै बरियासो आयौ बेयाव हाग्रायाव मा हाबखो बिथिं होनाबो हाबलांदों हा औ गैया अबा बेबायदिखौ गथ'खौ खारजों लाबोनाय बिदि नायहरनांगौना आरो ओमफ्राय इमान थान्दा बाब्रे बाब सुग्लायजोबखाबाय गोसोआनो बिखायानो ओइ माबायाव वाटारफलाव थांगोन ना थांगोन दै जि गोबाव जाबायहाय भिडिअ लानायखाय हाय हेल' होनहरनो हाय हेल' होनहरदों ओंखायनो ओमफ्राय रावबो गैया माथो जोंनियावबो थांगोन जायोथ' आरो ज' ज'नो बेखौ नायलायनो आंथ' गलल' दाख्लै बेखौ नायलाय गालिलि जाखादां ओं एसे सानावनो साफायखानोसै गोरलैथारलै जाजायोदां होनबाबो हो सेसायाव फैनानै नै टाइगारसो लांनो नागिरलायबावबाय नाजों ओंख्रि जानो नाल' बायनानै लाबोनांसिगौमोन ना जोङो बेयावनो संजागोन हागौमोनथ' आरो ओइ दे आं माबा बुंदों मा नै जों दाना मनजिता जाजा दिनै मागुर बुनिया मोसानो फैबाय सेसायाव नुसिगोन आरो ना मागुर बुनिया मोसानो दसेनि उनावनो नुसिगोन बिसोर नायनो नेनानै थाबाय थाबा ओमफ्राय बे सैमा मानैया जोंजों मानो खिथु खिथु फैबाय थागोन ओइ बिथोराव मबाइलाल' गोलैनांगौलायनो मबाइलाल' गोलैनांगौ आंथ' खामखायो आंहाथ' फोरोंबानो मोजां नुबावनाय नंला दा बैयाव थांबाथाय जेबो मोजां आयै फेरलेब फेरलेब गोजाय थै आं नङा बेलाय सिख्ला लोंग्राखासो माथो ओमफ्राय हिन्जायालाय रोङा हिन्जायाबो लोङोथ' लोंला आं दा र'ना माबाबाय हेलौ माबा फनानो फन जालाबायबायहाय नै लोगोफोर मेथाइखौ खेबसेनो ज' लगायजोब्बाय आरोना जोङो लगायखांबाय नै दायो पेकेट मेथाइ लाबोदोंमोन आरोना जोङो ओइ दालां खाथियावनो दखान दङ आरोना बेनिफ्रायनो जों लाबोखादों आरोना लगायजोब्बाय ओमफ्राय दा जाबाय थानोसै आरोना जि मेंखाबाय लोगोफोर थाबायनानै गारि गाखोनानैबो मेंखाबाय आरोना ओरैबायदि सान्दुं नालाय दायो जों आराम दसे जिरायथ'नोसै आरोना आङो भिडिअखौ बारा लाबाय थाला आरोना बासो गारबायहाय दाना माबा ब्लग भिडिअ लानो लोगोफोर
बेना साबसक्राइबाराबो खमायफिनजोबोसो ओमफ्राय जोङो नै फैफिनबायानो आरोना लोगोफोर आङो भिडिअखौनो लानोबो बावलायलायो फैफिनबाय एसे रिल्स सिल्स बानायबाय भिडिअ बानायबाय फट' लाबाय ओमफ्राय मोनाबाय आरोना लोगोफोर मोनालायथारबाय ओमफ्राय जों फैफिनबाय नै दहायनो दावलाङा बेनो आरोना लोगोफोर भिउ बिराद मोजां नुदों भिउखौ नै नायलांदो आरोना हटेलाव हाबलांगोननो दायो हटेलाव हाबनायाव दसे नुसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय थांनोसै जोङो लामायानो मोजां नंथारालै फैफिनबाय गारि सालायदोंमोन बबेयाव हाबखुमाखो जोङो नै लोगोफोर हटेलाव हाबबाय आरोना जोङो ओमफ्राय नेयै दासो मोनजादों आरोना लेदाराथार माबा संग्रायानो ओमफ्राय नै बिसिबा गिदिर खुरैयाव लाबोखाबाय आरोना जि मिनिबाय जों नुनानै ओमफ्राय दायो जों जानोसै आरोना लोगोफोर नायलांदो मोनालायबाय आरोना नेयैनो ओमफ्राय जोंहा मोनालांसिगोन आरोना लोगोफोर जारलाथारलै एसे सानावनो ओंखारबोनाय जायासैना जोङो एकदम रिल्स बानायनानै मोनालायबोखाबाय फ्राइड राइस जादों आरोना जोङो बेबो गामला बायदि खुरै गिदिराव होफैखाबाय मोनालायबायलै लोगोफोर माबा फ्राइड राइस जानो नेबाय थाना मोनालायबाय सहैसिगौमोनथ' आरो लादों बिदिब्ला लोगोफोर बाय बाय आङो एसेयावनो बिदाय लानोसै आरोना लोगोफोर मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर गोजोन्थों बाय बाय